मास्टारबाबो गोसो थोलायो, सेंग्राब्लाबो गोसो थोलायो, खानाब्लाबो गोसो थोलायो, लेंग्राबाबो गोसो थोलायो, नै सेन्डलिबाबो गोसो थोलायो, थाखायो गोसो थोनाय जिनिसा। दा बेयावनो राजाहा सासे सिख्ला गोगोम समायना सिख्ला फिसाजो दंमोन आरोखि। हाबा हरनो सिगांथ' बिदि गोसो थोलायनाय मालायनाय बिदि माबानाय गैयामोन ना, खालि नायनानै देखा देखि फिसा नायनानै हाबा जायोमोन सिगां, खालि नायलायनाय आरोखि। बिदि गोसो थोलायनानैनो लानो जाखा। राजाना समायना फिसाजो दं, दाना नायनांगौ, बेबो नायो बेबो मोजां, बेबो नायो बेबो मोजां, बबेया मोजांसिनथार बेखौ नायनांगोन ना। राजायाथ' गियानि, खस्थ' खालामनो हाग्रा, गाव थैबाथ' राजखुंगुर जाथारनांगौ ना, बिजामादैखौ एसे मोजांखौ नांगोन। दा बिनि जुनै राजाया मोनसे अर्डार होदों सान्थ्रिफोरनो, सान्थ्रिफोर बे एरियायाव, बे एलेकायाव जेसेबांनाखि मोजां मोजां सेंग्राफोर दं, बडि गोनां, फिगार गोनां, हेन्डसाम स्लिम स्लिम सेंग्राफोर दं, गासैखौबो जोंनि आन्दार महलाव जोंनि न'आव लेंनानै लाबोदो होनबाय। थालिया दानाथ' राजानि फिसाजोजों हाबा जानो मोनगोन, थालिया बयबो फैबाय आरोखि। मोजां मोजां बडि गोनां, फिगार जौख्लां देख्लां आदै गिदिर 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 सेंग्राफ्रा गासिबो फैजोबबाय। राजानि फिसाजोजों हाबा जानायनि खोथा, आंब्लाबो थांफ्लांगोन, नङा होमबा? सोरलाबलाब्लाबो नङा होमबा? थांगोन। दाना बयबो थांबाय, सानथ्रिफ्रा अर्डार हैबाय, माइक हैबाय, माइक हैबाय। औ राजानि फिसाजोखौ मोनगोन, नोंथांमोना गासिबो जेसेबां हेन्डसाम सेंग्राफोर दङ राजानि अन्दर महराव, राजानि न'आव फैजोबनांगौ। राजाया सेलेक्सन खालामगोन, जायखौनो बासिगोन, जायनो सेलेक्सनाव ओंखारगोन बेनो राजानि फिसाजोजों हाबा जानो मोनगोन होननानै एनाउन्स हैबाय। थालिया दाना बेलासियाव बयबो बडि गोनां आदै गिदिर गिदिर सेंग्राफ्रा फैजोबबाय, जौग्लां देब्लांफ्रा फैजोबबाय, फैजोबबाय। दाना राजाया सोरखौ लागोन सोरखौ मानो, बेबो मोजां बेबो मोजां बेबो मोजां। राजानोथ' माने फिसाजोनि राजखुंगुर, गाव थैब्ला राजा जानो हानायखौसो नांगौ ना, मेलेम गोनां, बुद्धि गोनां, सोलो बोलो गोनां, बडिजोंल' जानाय नङा होनना साननानै ओरैबायदि अर्डार होबाय। माहाजोनफोरनावथ' फख्रि थायोना, थायोना थाया बानायसो, थायोना फख्रि थायो। दाबो सोरनाबा सोरबा माहाजोनफोरनाव नाय, बिसोरो फख्रि थाथारगोन आरोखि। बे राजानाव फख्रि दं। जानुवारि मास, दाथ' डिसेम्बर नङा, नभेम्बरसो बानायसो, नभेम्बर जानुवारि मास, बिराद गुसु, कम्बल लेबबाबो थोआ, थसकबाबो थोआ, जोमो सोरबा सोरबा बेफोर। औ ओमफ्राय राजाया अर्डार होबाय आरोखि, बे फख्रियाव खाथियाव थानानै राजाया, नैबे फख्रियाव जायनो हरसे गोजोमनानै थानो हागोन बेनो आंनि फिसाजोखौ मोनगोन होननानै अर्डार होबाय। जानुवारि मास, इमान थान्दा, एथ' थान्दा। दानाथ' राजानि फिसाजोखौ लानो गोसो, एथ' ख्रर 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 थाखानि बिसिनायाव उन्दुनो मोनगोन। 1 2 3 थिन होननानै बयखौबो सान्थ्रिफ्रा बाज्रुम होबाय आरोखि। हेन्डसाम हेन्डसाम बडि गोनां सेंग्राफ्रा गासिबो बाज्रुम जोब्बाय आरोखि। जा बाज्रुमबाय बाज्रुमबाय बाज्रुमबाय, बोरैदि सासे लेंग्रा फैखो, लेंग्रानाबो गोसो थायोना। बोरैबा सेलेक्सनाव गोग्लैबा राजानि फिसाजोखौबा आंबो राजखुंगुर जागोन, थाखा फैसा जागोन होननानै लेंग्राबो फैदों। बयबो बाज्रुमबाय, दाना लेंग्राबो होबाय आरोखि। लेंग्राबो बाज्रुमबाय जुब्रुंनो। दाना एफा गुसु थान्दा, बयबो गोजोमबाय। आयु मेलेरिया टाइफड जागोन, बिगुरा थनजोब्बाय आरोखि मानसिफ्रा। सोरबा 1 घन्टाजों सिखारबाय, जानाय नङा थैगोन बेयावनो, बे फिसाजोखौ लास्लायनांगौबा माबा मोनसे मावना जागोन होननानै बयबो सिखारनानै थांजोब्बाय। सोरबा आधा घन्टाजों सिखारबाय, सोरबा 10 मिनिटजों सिखारबाय, सोरबा 30 घन्टाजों सिखारबाय। खिन्थु बे लेंग्राया हरसे थाबाय। थालिया लेंग्रा मोनबाय, थालिया लेंग्रा मोनबाय। दा जिनिसा बिदि आरोखि, माने खस्थ' खालामबा बयबो मोनो। हरनि 3टायाव सिखारनानै लेखा फरायनांगौआ साधारन नङा। बे लेंग्रानिफ्राय बांसिन खस्थ'सिन।